सामब्राम गुफुर नोंथाङा मिथिगौना सामब्राम गुफुरनि गुनफोरखौ? सामब्राम गुफुरा सुबुंनि देहानि थाखाय गोबां मुलाम्फा गोनां। सामब्राम गुफुरनि गुनफोरखौ मिथियोब्ला नोंथांमोना गोबां सोमोनांगोन। सामब्राम गुफुर बुंब्ला जों गासैबो मिथिखायो। सामब्राम गुफुराव भिटामिन B1, भिटामिन B2, भिटामिन B3, भिटामिन B5, भिटामिन B6 आरो सेलेनियामफोर थायो, जाय देहानि केन्सार बायदि गिदिर बेमारफोरखौ सामब्राम गुफुरा दबथायनानै लाखियो। लोगोसे देहायाव गोबां ब्लाड प्रेसार थानाय सुबुंफ्राबो सामब्राम गुफुरखौ गोथाङै जानाया मोजां, मानोना बेयो नोंथांनि देहानि ब्लाड प्रेसारखौ दबथायनानै लाखियो, लोगोसे नोंथांनि हार्टखौबो सांग्राङै लाखियो। बेनि अनगायैबो बाजाराव मोनब्रै रोखोमनि सामब्राम गुफुर मोननाय जायो। बेफोर जाबाय गुफुर सामब्राम, गलाब सामब्राम, गोसोम सामब्राम आरो फान्थाव रंनि सामब्राम। बेफोरनि गेजेराव सामब्राम गुफुरखौ बांसिन बाजाराव मोननाय जायो आरो सुबुंफ्रा बांसिनै सामब्राम गुफुरखौनो बाहायो। मोनसे गोजोनथाव खौरां, नोंथाङा नोंथांनि न'खौ समायना रमायना जोंख्लाब माख्लाब खालामनो गोसो दं नामा? थारैनो नोंथाङा नोंथांनि न'खौ समायना रमायना साजायनो गोसो दंब्ला नोंथांमोननि थाखाय बिजनेस बेन्स प्रडाक्ट्स कम्पानिया गोजोनथाव खौरां लानानै फैदों। गोदान बोसोर रंजालि बैसागु फोरबोजों लोब्बा लाखिनानै बेन्स प्रडाक्ट्स कम्पानिया नोंथांमोननि थाखाय अफार होनाय जादों। चिरां जिल्ला बेंटल गेट 27 राजा लामानि एबा सिबिथाय लामानि साखाथियाव नोंथांनि न'खौ समायना रमायना खालामनो गोसो जानाय रायजो राजाफोरनि थाखाय बिजनेस बेन्स प्रडाक्ट्सआ लानानै फैदों गोजोनथाव खौरां। पलिग्रेनाइट, WPC एबा PVC, वुडेन फ्लरिं, वालपेपार, स्टिल रुफिं, सफिट सेलिं बायदि गाबनि न' साजायग्रा खम बेसेनावनो नोंथांमोना बायनानै लांफैनो हागोन। बेनि अनगायैबो नोंथाङा गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय नैबे 8474015053 जानबुं नम्बरनि गेजेरजों नोंथाङा फन खालामनानै मिथिनो हागोन।